गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। फैबाय थानाय फुजा मेलाफोराव समाज बेरेखा हाबाफोरखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय जिथि दुवार दख'रा एबसु, जिथि दुवार गावबुरा आफाद आरो जिथि दुवार दख'रा बर' समाज आफादनि खौरांगिरि मेल लादों। फैबाय थानाय फुजा, महालया फुजा, दुर्गा फुजा, लोखि फुजा, कालि फुजाफोराव फुजा खुंनायनि मुङाव मेला होनानै सोरखि खेला होनाय, दावदै खेला होनाय, दाउनि खेला होनाय, बेदरनि, जौ जुवानि बायदि बायदि खेला होनायफोरखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय खोथा होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया एक्सनि गेजेरजों फोरमायदों दि बिश्वनाथ सारियालि टाउनाव थानाय बिश्वनाथ घाटखौ 2023 मायथाइनि थाखाय भारतनि बेस्ट टुरिज्म गामि हिसाबै सायख'बाय। 13 बोसोर बैसोनि 8 थाखोआव फरायनाय हिन्जावसाखौ दुथां बिफा आरो फिसाज्लाया जिनाहारि खालामदों। बे जाथाया जादों बङाइगावआव। मिथिनो मोननाय बादिब्ला जिनाहारि खालामग्राया हरि बैष्णव 70 बोसोर बैसोनि आरो बिराज बैष्णव होनना मिथिनो मोन्दों। जिनाहारि खालामनायनि बैसोआ 13 बोसोर बैसो, 8 थाखोआव फरायो। दायो पुलिस बिफाना हरि बैष्णवखौ खाबाय, नाथाय बिराज बैष्णवखौ खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला जिनाहारि खालामग्रा सेंग्रा बिराज बैष्णवआ निउज पर्टेलाव खामानि मावो होनना मिथिनो मोन्दों। आसामनि नाहरकटियायाव मैया हिर'इन मुंनि ड्राग्स लाबोग्रा 3 आइजोफोरा आसाम पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। एरेस्ट खालामजानाय 3 आइजोफोरा अरुणाचल प्रदेशनि। बिसोरो हिर'इन मुंनि ड्राग्सखौ नागालेन्डनिफ्राय लाबोबाय थादोंमोन आरो बिथांमोना बे ड्राग्सखौ 29था साबोन खथायाव लाबोदोंमोन। बे हेर'इनखौ अरुणाचलाव लांबाय थानाय समावनो बिथांमोना आसाम पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हेर'इनखौ 3 कौटि रांनि होननानै मिथिनो मोननाय जादों। थै होगोन थेवब्लाबो तामुलपुराव थाङा। फिन जांख्रिखांदों गोबां सुबुंनि नुजाथिनायाव सुबनखाता ओनसोलनि रायजो राजाफोरा। बाक्सानि सुबनखाता आरो जफादं ओनसोलखौ तामुलपुर जिल्लायाव सरजाबनायखौ सुबनखाता जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनाखै। बिनिखायनो बेरेखा खालामनानै जावरिखांदों सुबनखाता जफादं ओनसोलनि थागिबिफोरा। जेब्लासिम फिननाय मोना थाद'नाय गैयै सोमावसारबाय थागोन सुबनखाता जफादं ओनसोलनि थागिबिफोरा। बेखौ लानानै सुबनखाता जफादं नागरिक सचेतन मन्चनिफ्राय लोब लोब सुबुंनि नुजाथिनायाव जांख्रिखांदों सुबनखाता जफादं ओनसोलनि थागिबिफोरा आरो माब्लाबाबो बाक्सा जिल्लाखौ नागारनानै तामुलपुराव थाङा होनना गोख्रों रावजों बुंदों रायजोफोरा। आसाम गभर्नमेन्टआ 2 लाख लाइमोनफोरनो अनसुंथाइ होगोन। सासेयावनो 2 लाख, 3 लाख आरो 5 लाख रां होगोन होननानै फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। 2 लाख लाइमोनफोरनो अनसुंथाइ महरै मोननै किस्तियाव आरो सुद होनाङि लन हिसाबै होगोन। बे रांखौ लाइमोनफोरनि रोंगौथिखौ आनजाद नायनानै 2 लाख, 3 लाख आरो 5 लाख राङै बे अनसुंथाइनि रांखौ होनाय जागोन। बे आनजादाव सायख'जानाय लाइमोनफोरा आसामनि थागिबि जाथारनांगोन। सायख'जानाय लाइमोनफोरा दानसेनि ट्रेनिं लानांगोन। ट्रेनिं लानो मोननाय लाइमोनफोरनो दानसे ट्रेनिंनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 10,000 राङै होगोन। एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांनि मुङा 1 एप्रिल 2023 मायथाइनि सिगां थिसनथाइ थानांगोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।